बिराद मोजां इनिशिएटिभ बियो श्रीजुत हाग्रामा महिलारिनि निर्देशआव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11-12 इनक्लुडिं MIL प्रत्येकटा गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइभेट स्कुलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेन्ट मोनसे एचिभमेन्ट दाव जों एनकारेज होदों प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्टसफोरखौ आरो टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों गतिके बिथांमोननि जिबननि बिराद मोनसे सिगनिफिकेन्ट डे बे डेआव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि इयुथ आरो BSU विंसआ जे इनिशिएटिभ लादों बियो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कनफिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो। बेथ' खोब मोजां बाथ्रा दिनै बे जोंहा माने हाग्रामा महिलारि चिफ अफ दि BTC बिथाङा मोनसे इमाजिन दङ मोनसे बेहा माबा जानाय दं आरो इरिगेसननि प्रति गतिके बेनि दैदेननायावनो निस्सय नैबे दिनैनि प्रग्रामा जादों लैहोर लैहोर मानसिया गासैबो फैजोबदों स्टुडेन्टजों लोगोसे माने गार्जेन्स आरो प्रिन्सिपाल टिचार बिसोर फैजोबदों बाव फैनानै आंखौ बेहाय बाहागो लानो मोननानै आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो इडुकेसननि सिस्टेमै बोरै फोरोंनांगौ बोरै माबायदि फंनैसो बुंनो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव माखासे फरायसाफोरा मोजाङै उथ्रिनायनि उनावहाय उननि समाव माने जायखिजाया बिथिङाव आन्दायनायनि सोमोन्दैनो आं दहाय ससे बुंदोंमोन थारमाने बयबोथ' डाक्टार इन्जिनियार जानो हाया बयबो IAS अफिसार जानो हाया SS अफिसार जानो हाया बिसोरनि थाखाय थारमाने माखासे थारमाने नेशनेल इडुकेसन पलिसिया माखासे माने माबा दङ माखासे पलिसिफोर दङ थारमाने माखासे दा जेरै आं दहाय बुंदोंमोन ITI आरो बिनिफ्राय जोङो भकेसनेल माखासे कर्सफोर दङ दा जोङो डिग्रि फरायनानै डिग्रि कमप्लिट खालामाबालाय सार्टिफिकेट लानो ओंखारनो हागौ बिनिफ्राय डाइरेक्टलि माने भकेसनेल कर्सआव हाबनो हागौ थिग बिनिखाय आरो बोसोरनै फरायनानै बियो डिप्ल'मा लानो ओंखारनोबो हागौ बेबो माने बेहा भकेसनेल कर्स लानानै बिराद मोजाङै ओंखारनो हागौ पलिसिया खोब मोजां आरो फ्लेक्सिबोल माबा मोजां आंनि बुंनांगौ माबादों मोजांथार एकदम फरायथारनो गोसो माबाफ्रा जायनोखि डक्टर इन्जिनियार जानाय जाबाय खिन्थु जायनोखि माबाफोर एसे एनै उइक सेक्सननि मानसिफोर दङ बिसोरो थारमाने आंनि बादै भकेसनेल कर्सफोरखौ लानांगौ ITI बायदिया आजिखालि ITIफ्रा वेल इकुइप जाजोब्बाय जोंनि क'क्राझारनि ITIआबो बिराद मोजां दङ दा माने EVनि मेकानिक्सफ्रा माने टाटा कम्पानिया माने स्पन्सर खालामनाय ओमफ्राय रबटिक्स बायदिसिना प्लाम्बार बेफोरो सब माने आधुनिक धरन जाजोब्बाय मोजाङै माबायो बिसोर 100% माने जब दङ आरोखि आं बेखौबो एनकारेज खालामो जुदिहाय बिसोर बारा फरायहैनो हायाबा आरो आं नुबाय जे जोंनि कलेजफोराव माने डिग्रि फरायनायाव मेक्सिमाम ड्रप आउट जायो 30% 40% जोङो ड्रप आउट जादों मानो ड्रप आउट जादों बे ड्रप आउट जानायफ्रानो बेफोरबायदि कर्सखौ लानांगौ माने बे सार्टिफिकेट लागोन ना कनफार्म दा नोङो माने जोंना दा जापानाव थांनायनि मोनसे जापानिस लेंगुवेज फोरोंनो थाखाय जोंहा CM फ्लाइट होननाय मोनसे प्रग्राम खालामदों चिफ मिनिस्टार बे मोनसे फ्लाइट आरो थारमाने जापानिस लेंगुवेजखौ बाव 6 मास फोरोंनानै ओमफ्राय बेवहाय बिनिफ्रायनो बिसोर प्लेसमेन्ट जागोन गतै माने माबायावनो बे जापानावनो बिसोर साख्रि मोनगोन बेबायदि जोंहा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे सिमां बेखौबो बिथांमोना लानो हागौ क्लास 10 पास जानायनिनो बिसोरो लेंगुवेज सोलोंनानैबो बिसोर साख्रि मोनहैनो हानाय खोब मोजां साख्रि मोनहैनो बे अलरेडि माने माबायाव माने डिप्ल'मेटिक लेभेलाव रायज्लायखानाय दङ बेफोर मोनसे प्रब्लेम खोब मोनसे सर्सा जागासिनो दं सार जिहेतु